हेल' लोगोफोर दिनैनो मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै बयबो मिथिखादों जानो हागौ आं गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनावबो आं बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ होनानै दोननो नाजागोन। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों USA आव दोनखारलांनोसै। बियो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ नैबे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होगोन। बे भिडिअआव स्टार्टिं महरै दङ सन्जय दैमारि आरो दैमु बर'। लोगोफोर बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों धनन्जय बर'। नोंथांमोना बयबो मिथिखायो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सनखौ होदों उरेन्द्र बसुमतारी, करिय'ग्राफारखौ होदों सन्जु बसुमतारी आरो प्रडिउसखौ खालामदों सन्जय दैमारि। लोगोफोर बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय नोंथांमोना SD प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हासिगोन आरो दासिमहालागै बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायनानै लाहैदो, बयबो गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। लोगोफोर फैबाय थानाय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनिफ्राय सिगांग्रो गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय।